बोरै जेलानो बिग्रा एबा गोरै बोसा ताई जेला सित्रा हिनै ब्रेकआप खालाय रिखा आबनि उलो जेला दुखु नांजागै ब्लेड नावै बिनि बोसाग्रग राखा ताई याग्रग राखा आबो हाइके बिनि बोखानो ते हामजाकमानो बुजिरनानि नायो हाके आं तिनि ओ बोरैनो बो रिप्लाय रिनाय ताई ओ जेलानो बो रिप्लाय रिनाय खा खलायो नरबो ओ रिप्लाय नि बिसिंतै बुजिवै माननाय ताई सोरोंमुं माननाय हिनै हिमदिके जों ताबुक बरकनि रियेल स्टोरी नो सिगां खोनावै नायलायानो आनो ओ कथमा शेयार खालायनाय इंखा ओ स्टोरी नि जे ओ जेला ओ ताखुक बन आनो बिनि कथमानो शेयार खालायगा हाके नरक पुलानि सिमि पाइथक जरा खोनावै दंदि पुला ओ जेला ओ बोरैनो फेसबुक ओ नुगै फलो खालायनानि चेंगो तामने हनखे जेला बोरैनो पुला नो फुरनि सिमिनो हामजागै थांगो सालजा ओ जेला ओ बोरैनो एसएमएस चाट खालायगा हाके बोरैबो रिप्लाय रगिवो आबो हाइके बरक एसएमएस सिमि खालायलाय दंगो हाइफानो जेला बोरैनो हामजागो हिनै सारागिया हाइते खेनो बरक खरक नै बेलायखे बुजिलाय दंगो बोरैबो जेलानो पयतो खालायो ताई जेलाबो बोरैनो पयतो खालायो आबनि उलखे बरक फोन नाम्बार नावै कक रक सालायनो चेंगो फिया जेला बिनि बोखानि ककनो गदकमा जरा चबै तनिखा सारागिया हाइफानो आफुरखे जेला बिनि बोखानि ककनो सानानि वानसुका सालजा जेला बोरैनो गलांसाखे न साका आंनो हामजागै दंगो हाइफानो सारागिया तामनि खनबा दाक्ति साकिया नों आनो पयतो खालायगला हिनै फियाबा बोरै पुला गसिग्राया हाय हिनै साका आं ताबुक हामजागै मानिया आनो जरा रिदि हिनै हाकेव जेला वाना जागतै लाजिमा बै बाक्सा वानसुका ओ बोरैनि गुबुननि हामजागमा जेला दंखना हिनै हाइफानो बो नायसिंगै दंखा उलो बोरैबो हामजाखा आफुरके बरक खरक नै गाहामके न हामजागलाय दंखा सालजा जेला बोरैनो सोंगो नोंआनो बोखादा मानखा बोरै गिफिल मुंग्रवो इ बोखा मानखा हिनै जेला हाय हिनै सोंपिरो हाके नों जेफोरफानो आनो याकारै थांगलाक नाबला बोरै साव याकारै थांया हिनै बरक हामजागलायमानि कक जानि नगरको बो बरक सालायखा फिया सालजा बोरै ओ जेलानि नाम्बार नखे ब्लक खालायै गुबुन जेला बाय कक साव आफुरनि सिमि बोरै बिनि पुलानि जेलानो केयार खालाया ओंगै थांगो हाइफानो यां ओ जेलाले बनो हामजाक दंमानि बागै मुंसाबो साया मुंसाबो कुतुकिया साना थांकियाव जेला किसा बुतुआबो दंगो हाइफानो जेला सालब्रुम बोरैनि कल वेटिं मानै सालजा बोरैनो बो जलि जाकमानि फाइक्या ओ सालके बता मुसुक आसुक जलि जाका ओ बोरैनो बेलायखेनो बो कुतुकनानि मुसुं जाका ताई बो कुबु कुतुका नोंआनो कुबैबो खाबाय हामजागिया टाइम पास खालायो कारेक्टारलेस बोरै आतैखे बुनि बोखानो थंगो हिनै हाके ओ बोरैबो आबो हायरखे कुतुक जागै बेलायखेनो जलि जाका आफुरके बोरै बिनि बुमानो सावै रिखा ओ जेला बनो आबो हायरखे कुतुगो हिनै हाके बोरैनि बुमा ताई ओ बोरै ओ जेलानो ताइसा कुतुगलायखा बिग्रा बोसा रांरि गोरै जेलाबो सित्रा हिनै आफुरके जेला सिरिं खेनो दंखा फियाबा ओ सालनि सिमि बोरैनि बुमा बनो ओ जेला बाय काकनानि बागै दागिखा ताई कग्रकबो सारिलिया आबनि उलो जेला बोरैनो नाकार सानका ताई हाय हिनै साका आनि बोखानो तासु बायदि हिनै फिया बोरै हाय हिनै गिफिल मुंरोखा आं आनि आमा बाबुनि कग्रकनो नरि मानगलाक आं नों बाय ताई हामजागै मानगलाक हिनै जेला सोंगो हामजागमा आसो कलाय सासा खेदा पायि थांनाय आसो हपुं सापुं कक सालायै सोमायरलायमानि आब्रक बेबाक मागोना ओंसिनाय हायदा फिया बोरै मुंसाबो गिफिल मुंरिलिया जेला बेलायनो रिक्वेस्ट खालायो हाइफानो बोरै इगनर खालायो हाके जेला बेलायखेनो खा हामजागै बिनि हामजागमा ताई बोखानो बुजिरनानि हिनै बिनि साकनि याग्रकनो रावै ओ बोरैनि बुमुंनो सैक्या बिनि बोसाग्रकनो बराखा ताई बिनि याग बाय आइना रगो सुगै गोसा जारिखा फिया आसो खालायै फुनुकमानि उलबो बोरै बनो हाय हिनै साका नों जेसफानो ओंगै दंदि आनो ता सादि ताई ताबो ता फुनुक दि हिनै दा ककब्रक डिसक्लोजार यूट्यूब चैनल नो तैनाय आं एंड्रियू देबबर्मा ताबुक आं ओ जेलानो सानानि मुचुंगो आव गुबैनो नों निनि बोखावो दुखु ओंगै मानो नों टेक्ट ओंगै मानो फियाबा निनि बोसाकनो रावै दुखु मानरिवै साकनो टेक्ट खालायै नों मुंसा मानगला आरो सल्यूशन करै आबंखा साकनो बुतुआ हिनै सिने मुंग्रि मानिसि ताई नों आबो हायरक ता खालायदि ताई आंगो बोरैनो बो सानानि मुचुंगो हामजागमा बो कायसा कलायसासा थंजागनाय मानैया
Nini thungmung keboni langmano dera ruo tai belaikeno tekto ruo. Hamjangna sikang wansukdi bo khaman riwei ulo naithok sitra gori ganang hinei yakari rimani abo belaikeno saya. Kubui kokhe thiyajak hamjagui manya hinkhe nung kebono osoi hamjago hinei tasadi. Bayapsong kha khlaio tabuk norok kisachakle srwngmung mankana hinei aboni bagui norok bo tini wansugui comment khlaidi tai o kothoma eba o video no norok kwbang khlai share khlaidi. Ta jani channel o katal phai tong ke norok ani channel no subscribe khlaina di tamni hinba ang bwskang gom haino norok ni bagui videos nambui tongnai norok update manai tongnai norok jotono kaham kwrwngno tongdi hambai.